हेलौ लोगोफोर, नैबे जाबाय जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे जाथा आरो दिनै ओंखाम गोरलै जानाय दिनै फोरबो। बे फोरबोआवहाय जोंहा बे बाथौ धोरोमनि जाथाखौ बिरहोनाय जाबाय आरो नै रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव गासैबो बेयावहाय जयै जिरायना दोङो। दिनैहाय नैबे बोसोराव ओंखाम गोरलैखौ जोंहा नैबे संगासिनो दङ। रायजो राजा बिथांमोना बे जाबाय गोथां मैगं, लाइ लाफा बायदि बायदि मैगं ज' खालामनानै अनला खारै संनाय जादों। नैबे ना खर'खौ जोङो मुरि घन्टा बनायनाय जादों आरो बेयाव मोजां माने ना फिसखौ माने ना एक्सट्रायै संनाय जादों। ओमफ्रायहाय नैबे जाबाय मिरामिस आलु कबि बायदिसिना आरो न'। ओमफ्राय रायजोफ्रा ओरैहाय टाइम पास खालामगासिनो दङ। ओमफ्राय बिथिङो बुट रानगासिनो दङ। सेंग्राफ्रा बुट रानगासिनो, दायो बुट जागासिनो। बुट जाखांनायनि उनावहाय गासिबो जहै ओंखाम जानाय जागोन। लोगोफोर बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय लोगोफोर।